खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 आव गिबियावनो बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो जानांगौ हासिबा बिमा लक्ष्मीनि महर होनना। आं सिगांनि भिडिअफोरावबो हासिबनि सोमोन्दै नोंथांमोननो एसे एनैब्लाबो फोरमायथिबोनाय जादों। जेब्ला जों हासिबखौ मोजाङै बाहायगोन अब्ला बिमा लक्ष्मीया जोबोर गोजोन होनना शास्त्रआव बुंथिनाय दं। लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर दिनैसो बर'नि रानि 2.0 फैसनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोसेनो कमेन्ट बक्सआव जै आइ बिमा माइनाव लिरनो दाबाव। शास्त्रनि बायदिब्ला हासिबनि सायाव गाज्रि बेबहार खालामोब्ला नखराव अशान्ति दुखु खस्थ'आ साग्लोबो होनना मिथिनाय जायो। हासिबजों जों माब्लाबाबो मोसौ बोरमा सैमा दाउ एबा जायखि जाया जिब जिबिखौ बुनो एबा खुबैलाबायनो नाङा। जेब्ला जों बेबायदि खालामगोन अब्ला जोंनि नखराव बिमा लक्ष्मीया माब्लाबाबो आगान होआ होनना बुंनाय जायो। मानोना जेब्ला जों बेबायदि आखल दिन्थिगोन अब्ला बिमा लक्ष्मीनि बिब' अलक्ष्मीयासो जोंनि नखराव जायगा लायोनो। जेब्ला अलक्ष्मीया जोंनि न'आव जायगा लागोन अब्ला जोंनि नखरा जेरैबो बिथिङाव सिलिंखार जालांनो हमो। बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे सल'नि गेजेरजों मोजाङै बिजिरना फोरमायथिलांनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांबानो जाबाय। दरसे जायगायाव बिशप मुंनि सासे दोहोनि सुबुं दंमोन। बियो भगवान विष्णुनि सासे सिबियारिमोन। बियो जेब्लायबो फुंनि बेलासिनि बिमा थुलुंसिनो दै होबाय थायोमोन। बेनि बिसियाबो जोबोर गियानि गुनि सैथोजों सोलिग्रामोन। सानैनिबो संसारा जेब्लायबो सुखु गोजोनजों बुंफबनायमोन। नाथाय बिसोर गथ' गथाय मोनैनि थाखाय जोबोर दुखुआव थायोमोन। बेबायदिनो बिसोरनि गथ' गथाय हास्थायनानै आरज गाबख'बाय थानायलाय आफा इसोरा बिसोरनि सिमांखौ मोगथां महराव जाफुंहोनायसै। बिसोर गोबाव समनि उनाव सासे समायना फिसा हिन्जावसाखौ जोनोम होनायसै। बेबायदिनो बिसोर सानैबो गोजोननायजों सावन दाननि समबार बारायाव लगन थाना आफा शिबखौ गोसो गोथारै फुजा होस्रांनायसै। बेबायदिनो बिसोर गावसोरनि फिसाजोखौ सुगन्धा मुं लाखिनायसै। बिशप आरो बिनि बिसिया सुगन्धाखौ जोबोर अननायजों आदोरै फेदेरदोंमोन फोलावदोंमोन। बेबायदिनो सुगन्धाया देरदोखोन देरनायसै। बिसोर फिसाजोनि साननाय हास्थायनाय मोनसेबो फेलें थांहोआमोन। सुगन्धाया बिमा बिफानि आमोलाव सासे रानि बायदि आलो आलो देरबोदोंमोन। बेबायदिनो सुगन्धाया बिमा बिफानि अननायजों सानफा एफा अहंकार आरो गावखौ दुगाना लाग्रा खामानि मावनो बाग्रा अलसियासो सोलोंलांनो हमबायमोन। जायखौ मेखौ जानला मेनला बाथ्रा बुंना गोसोआव दुखु होग्रा गावनि महरखौल' साजायग्रा जालांबायमोन। सुगन्धाया जिउआव माब्लाबाबो हासिब दांफेराखैमोन। बेबायदिनो बियो बिमा बिफाजोंबो हेंथा हेंसि बाथ्रा बुंलाबायग्रा जालांबायमोन। बिमा बिफाया बिनि बेबायदि आखलखौ सोलायगोन सानना हाबा हरनो थाखाय सानखांनायसै। बेबायदिनो सुगन्धानि बिफा बिशपआ फिसाजोखौ बिलाइनो थाखाय नोगोरनि जोबोर धोनि धोनि सुबुंफोरखौ न'आव लेंबोयो। जाहाथे बिसोर सुगन्धाखौ फसायनानै गावसोरनि न'आव बिहामजो खालामनो लाङो। नाथाय सुगन्धाया नोगोरनि गासै हौवाफोरखौ गाज्रि बेबहार खालामनासो थांहोयोमोन। रावखौबो जुलि लानो थाखाय राजि जायामोन। उल्था बियो जानो गोनां हौवा गोदानखौ सिगिहरोमोन। बेबादिनो नोगोरनि दोहोनि सुबुंफोरनि रावनिबो नखराव सुगन्धाखौ लांनो थाखाय राजि जायामोन। जायनि थाखाय बिशप आरो बिनि बिसिया जोबोर दुखु जायोमोन। थिग बेबायदिनो सानसेखालि सुगन्धाया लोगोफोरजों बेरायहैग्लाङो। अब्ला बियो सासे आश्रम लुनानै थानाय ब्राह्मण सेंग्राखौ नुसनो। बिनि मुङा जादों शान्तानु। शान्तानुआ सासे जोबोर समायना आरो गियानि गुनि सेंग्रामोन। बियो भगवान विष्णुखौ जोबोर सिबियोमोन। बिनि समायना महर आरो नरम आखल आखुखौ नुनानै सुगन्धाया शान्तानुखौ जोबोर फसायनायसै आरो न'आव फैना सुगन्धाया बिफानो शान्तानुनि सोमोन्दै फोरमायनायसै। बिशपआ फिसाजोनि बाथ्राखौ खोनानानै जोबोर आश्चर्य जानायसै आरो फिसाजोनि खुसिनि थाखाय गोरिब ब्राह्मणबाबो सुगन्धाखौ बिलाइहरनो थाखाय बिशपआ राजि जानायसै। बेनि अखानायै सुगन्धाया गावनि बिफाखौ लानानै शान्तानुनि फिसा देरासिम थांनायसै। बिशपआ शान्तानुनि फिसा देराखौ नुना गोसो सिङाव दुखु मोनखाङो। नाथाय फिसाजोनि खुसिनि थाखाय बिशपआ जेबो हेंथा होनो हायासै। बिशपआ शान्तानुनि सोमोन्दै शान्तानुनियाव गासै बाथ्राखौ सोंना लानायसै।
सान्तानुआबो गावनि सोमोन्दै बिशप आरो सुगन्धानो फोरमायनानै लानायसै। अब्ला सुगन्धानि बिफा बिशपआ सान्तानुखौ बुंनायसै, आंहा सासेल' नायल' जाल' फिसाजो। आंनि बे फिसाजोआ नोंखौ जुलि लानो थाखाय फसायदों। अन्नानै नों आंनि फिसाजोखौ जुलि लादो। अब्ला सान्तानुआ बिशपनि बाथ्राखौ खोनाना बुंनायसै, हे गेदेमा, आं सासे गोरिब ब्राह्मण। आंहा जेबो गैया। आंनि दिना मन्दिराव आलारि फोजोंनाय आरो इसोरखौ सिबिनायावनो बारलाङो। अब्ला आं नोंथांनि फिसाजोखौ बोरै हाबा लानो? अब्ला सान्तानुनि बाथ्राखौ खोनानानै बिशपआ जेरैखि जाया हाबा लानो थाखाय खावलायनायसै। बेबायदिनो सुगन्धा आरो सान्तानुनि हाबाया जानानै थांनायसै। सुगन्धानि बिफा बिशपआ सान्तानु आरो सुगन्धानो गावनि धोन सम्पथिखौ खावसे होनायसै आरो बिसोरनो थानो थाखायबो समायना न' लुना होनायसै। जेब्ला सुगन्धाखौ न'निफ्राय बिदाय हरदोंमोन अब्ला माखासे दहेजजों लोगोसे सुगन्धा बिमाया सुगन्धानो गंसे हासिबबो हरफादोंमोन आरो बियो फिसाजोखौ बुंदोंमोन, हे सुगन्धा, आं नोंनो माखासे सम्पथिजों लोगोसे बे हासिबखौबो हरफाबाय। मानो होनोब्ला जेब्ला गासै सम्पथिजों लोगोसे हासिबखौ नोंनो हरफागोन अब्ला बिमा लक्ष्मीया जेब्लायबो नोंसोरनि न'आव थाबाय थागोन। खालि नों बेखौ जोथोनै लाखि। बेबादिनो सुगन्धा आरो सान्तानुआ गावसोरनि बिफा लुना होनाय न'आव थांनायसै। थिग बेबायदिनो सुगन्धाया गिबि समावल' सान्तानुजों रंजा खुसियै थानो लानायसै। नाथाय साननैसोनि उनावनो बियो गावनि आखलखौ दिन्थिनो लानायसै। बियो गावसोरनि थाग्रा न' दुवारखौबो सानसेबो सिबामोन। थामहिनबा दाखोर दालाफोरखौ गारहरामाया आलाय सिलाय खालामनासो दोनोमोन। ओंखाम जाखोन्दा खांसि खालायफोरखौबो सुगन्धाया माब्लाबाबो सुफेरामोन। बियो जानला मेनलायै मैला भाजिनो गारनासो दोनसिनोमोन। बियो गावनि अलसिया आखु आरो लुगामारि गोसो लानानै न'नि मोनसे खामानिखौ मावामोन। बेबायदिनो सानसेखालि सुगन्धानि फिसाय सान्तानुआ गावनि बिसि सुगन्धाखौ बुंनायसै, हे सुगन्धा, सासे हाबा जानाय आइजोआ गावनि नखरखौ गंसे मन्दिरजों समान साखोन सिखोनै लाखिनांगौ। नाथाय नों मानो गावनि न'खौ दाखोर गारग्रा जायगा बायदि खालामजोबखो? नों मानो मोनसेबो हाबा मावनो बायो? अब्ला सुगन्धाया फिसाय सान्तानुखौ रागा जोंखांनायसै आरो बुंनायसै, आरे, नों आंखौ बेबायदि जाहा थाहा खोथा दाबुंलाबाय। आं दिनैसिमबो उन्दैनिफ्रायनो मोनसेबो बेफोरबायदि खामानि मावफेराखै। जुदि नों नोंनि बिमाखौ मावद्रायना जाहोनाय बायदि मोनदों अब्ला जागोन दे। आं दानो आंनि आइ आफाजों रायज्लायना साब्रै साबा खामानि मावग्राखौ लाबोगोन। ओरैनोबाबो बेफोर गासै धोन सम्पथिया आंनि आइ आफानिसोखा। नोंहा बेयाव आंखौ बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया। बिसि सुगन्धानि खोथाखौ खोनानानै सान्तानुआ दुखु जानानैल' थानायसै आरो बियो बिसिखौ जेबो बुंनो हायासै। बेबादिनो सुगन्धानि बिमायाबो सुगन्धाखौ गोबां खेब बुजायो, नाथाय अब्लाबो सुगन्धाया सिखोन साखोन मावनो थाखाय एसेबो राजि जायामोन। बेबादिनो साननैसो दिन बारलांनायनि उनाव सान्तानुआ मोनसे बेफार खालामनो हमजेननायसै। नाथाय सान्तानुनि बेफार फालांगिया गियान आखल गैजायै बिसि आरो नखरनि गाज्रि बारहावानि थाखाय बियो बेफार फालांगियाव नुकसान सहायनो गोनां जानायसै। बेबादिनो सान्तानुआ सानसेखालि गावनि बेफारनि मोनसे खामानिनि थाखाय गुबुन दाबसे जायगायाव थांनो गोनां जानायसै। सान्तानुआ सोरांनाय लोगो लोगोनो रावखौबो खोन्थायालासै असान्ति गोसोजों गावनि सि जोम लानानै नोगोर फारसे ओंखारलाङो। थिग दान्दिसे समनि उनाव सान्तानुनि बिमाया गावनि गोजाम हासिबजों गावसोरनि न'खौ सिबस्रांनो हमो। मानोना बियो गावसोरनि न'नि गोजाम हासिबखौ सुगन्धा बिफाया लुना होनाय न'आव लाबोफादोंमोन। बियो मोनथि मोनोमोन जे सानफ्रोमबो नखराव हासिब सिबबाय थायोब्ला नखराव बिमा लक्ष्मीया जिरायनानै थायो होनना। नाथाय बियो बिहामजोनि गाज्रि आखलखौ नुब्लाबो जेबो बुङामोन। जेब्ला सान्तानु बिमाया हासिब सिबबाय थायो अब्ला थिग बे समावनो सुगन्धाया बिखुनजोनि सिबबाय थानाय गोजाम हासिबनि सायाव नोजोर गोग्लैयो। अब्ला थिग बे समावनो सुगन्धाया गोसोखांफ्लाङो जे बिमाया बिनो दहेजजों लोगोसे गंसे गोदान हासिबबो हरफादोंमोन।
अब्ला सुगन्धाया गोदान हासिबखौ लायनानै बिखुनजोनि आखायाव गथायना होफैनायसै आरो बुंनायसै, आरे आयै, नोंसोर जेब्लायबो गोरिबखायनो गोरिबैनो थागोन। आंनि आफाया लुना होनाय मेहेल बायदि न'आव एसेबां लेथ्रा हासिबजों सिबबाय थादों। दिनैनिफ्राय बे बायला जिला हासिबखौ आं नुबावोब्ला बाथ्राया गाज्रि जागोन। बेसारा बिखुनजोआ जेबो बुङालासे सिरियै थानायसै। अखानायै जेब्ला सुगन्धा आरो बिनि लोगोफोरा सुगन्धानि न'आव जिरायनानै दंमोन, अब्ला थिग बे समावनो सुगन्धानि बिखुनजोआ सुगन्धाया होनाय हासिबजों सिबालासे गोजाम हासिबजों न'खौ सिबस्रांबाय थायो। अब्ला थिग बे समावनो सुगन्धाया बेखौ नुनानै मेगन गोजा जालायनाय रागा जोंखांनायसै आरो बुरैनि आखाइनिफ्राय हासिबखौ सेख'नानै बाहेराव गारहरनायसै आरो बुंनायसै, आरे बुरै, आं नोंखौ बुंखादोंमोन ना बे गोजाम हासिबजों आंनि बे न'खौ दासिब होनना। नों बे हासिबखौ गारहरनो गारै आरो बेखौसो सिबबावदों। नों आंखौ आंनि लोगोफोरनि सिगाङाव मानो लाजि फोनांदों? आंनि बिफानि लुना होनाय न'आव थानानै नों आंनि बाथ्राखौ मानिबावा। नों जुदि आंनि बाथ्रा बायदि सोलिनो गोसो गैया, अब्ला नों बे न'आव थानो गोनांथि गैया आरो दानो नों बे न'निफ्राय ओंखारलांनोबो हागोन। सान्तानु बिमाया बिहामजोनि बाथ्राखौ खोनानानै जेबो बुङासै आरो बियो दुखुजों गावनि सि जोमखौ लानानै गावनि बोराइखौ लाना गावसोरनि गोजाम न'सिम थांफिननायसै। जेब्ला मोनाबिलि सम जायो अब्ला सुगन्धाया गावनि लोगो आलासिफोरनो जाहोनो थाखाय ओंखाम ओंख्रि सङो आरो गासै लोगोफोरनो उदै बुंजासे जाहोयो। नाथाय जेब्ला गाव जानो थाखाय गासै जाग्रा मुवाफोरखौ नायो अब्ला गासैबो जोबजोब्बायमोन। सुगन्धाया जिउआव गिबि खेब उखैजानानै थानो गोनां जानायसै। अखानायै फुङाव मोनानि जानाय लोंनाय मैलाफोरखौ सिबस्रांनो थाखाय गिबि खेब सुगन्धाया गावनि बिमा हरनाय हासिबजों न'खौ सिबस्राङो आरो सिबखांनायनि उनाव बेयो हासिबखौ खनायाव गारना दोननायसै आरो बेखौ आथिंजों आलमारिनि सिङाव जोखारना दोनहरनायसै। बियो जेब्लायबो हासिबखौ जानला मेनला दोनोमोन आरो जेब्ला सान हाबो अब्ला बियो हासिब सिबनाय दाखोरखौ बायजोआव गारहरोमोन। बिहा जेबो गियान गैयामोन जे बियो शास्त्रनि मथै बिमा लक्ष्मीखौ लाजि फोनांनाय जादों होनना। बियो सानना लायोमोन दि बेजों जेबो जाया, बियो सादारन खामानिसो होनना। थिग बेबायदिनो अखानायै आलासि लोगोफोरा बेनि न'सिम फैबावनायसै। बियो बिसोरनो सङै खावै जाहोनायसै। नाथाय जेब्ला गाव जानो नागिरो अब्ला गासै जाग्रा मुवाया आरो जोबबावनायसै। सुगन्धाया गोमोहाबनायसै। बेयो बोरै जाथावना? बेबायदि सानखांनायसै। आंथ' मोनानिख्रुइ बांसिन जाग्राफोरखौ संदोंमोन। बेबायदि सानना बियो गावनि थाखाय एसे माइरंखौ संना जानायसै। अखानायै जेब्ला फुङाव हासिब सिबो अब्ला बियो आरोबाव आथिंजों हासिबखौ जोगारबावनायसै। बेबायदिनो दिन बारलांनायसै। सुगन्धाया मोनथिमोनाखैमोन जे बिसोरनि न'थिं गाज्रि सायाया आगान होबोगासिनो दं होनना। बिनि सानफ्रोमबो हासिबखौ गाज्रि बेबहारै आथिंजों जोगारनाय आरो मोनाबिलि समाव दाखोरफोरखौ बाहेराव गारहरस्रांनायनि थाखाय बिमा लक्ष्मीया लासै लासै बेनि न'निफ्राय जायखारलांनो हमनायसै। बेबायदिनो सुगन्धाया हारसिं जानायनि थाखाय बिखौ लोगो हमनो थाखाय सानफ्रोमबो खुरमा बाहागिफोरा बिसोरनाव फैबाय थायोमोन। नाथाय जेब्ला बिसोरनो ओंखाम ओंख्रि संना जाहोयो अब्ला नांनायनि बारा जाग्राफोरखौ संनायनि उनावबो सुगन्धानि बागै गासै जाग्राफोरा गैया जाना थायोमोन। बेबायदिनो सुगन्धाया गासै धोन सम्पति थासेयावबो थि समाव जानाय लोंनाय थिगै मोनजायैनि थाखाय असान्तियाव थानो गोनां जादोंमोन। बेबायदिनो साननैसो समनि उनाव सान्तानुआ न'फारसे फैफिननायसै। जेब्ला सान्तानुआ न'आव सफैनायसै अब्ला गावनि बिमा बिफाखौ नुयैलाय बिसिनाव सोंनायसै, आरे सुगन्धा, आंनि आइ आफाया बहा थांदों? माथो दासिमबो सानैखौबो नुनो मोनाखै? अब्ला सुगन्धाया बुंनायसै, आरे बिसोर गावसोरनि गोजाम न'आव थांबाय। बिसोर आंजों थानो बाबायनो आंनि बाथ्रा खोथाखौ मोनसेबो खोनासंला। अब्ला सान्तानुआ मिथिमोनखांनायसै जे सुगन्धाया गावनि बिमा बिफाखौ खर'नि जेंसि साननानै लाग्रा जाबाय होनना। सान्तानुआ बिसिनि बाथ्राखौ खोनाब्लाबो दानो नांज्लायनाय जागोन सानना सिरियै मोनानि ओंखाम जाना उन्दुलांनायसै। जेब्ला फुं जायो अब्ला बिसोर हौवा हिन्जाव सानैबो न'नि बाहेराव नांज्लायबाय थानायसै। थिग बे समावनो सासे सादु बोराया बिसिनि न' फारसे फैना न'खौ खुलुमना थांनायसै।
बेबायदिनो सानफ्रोमबो बै सादु बोराया बिसोरनि न' फारसे फैना खुलुमना थांबाय थायोमोन। बेबायदिनो सुगन्धाया गावनि गाज्रि आखल आखुनि थाखायनो न'नि गासै धोन सम्पतिखौ फोजोबना लाबायमोन। बियो बेबायदिनो गावनिखौ फोजोबना लाखांनायनि उनाव गावनि बिमा बिफानावबो नांगौ मुवा बेसाद आरो धोन दौलतखौ बिहरै बिहरै बिसोरखौबो आंखालाव खोख्लैनायसै। बेबादिनो गावनि आरो बिमा बिफानि सम्पतिखौबो सिलिंखार खालामजोब्बायमोन। बेबायदिनो सान्तानुआ बिसिनि सानफा एफा गाज्रि आखुखौ बांनायनिफ्राय बांसिननाय नुना न'खौ एंगारना गावनि गोजाम न'आव बिमा बिफाजों लोगोसे थाहैनायसै आरो सुगन्धाया हारसिं जानायसै। बेबादिनो बै सुगन्धानि न'आव फैना खुलुमना थांनाय बोराया भगवान विष्णुमोन। बियो सुगन्धाखौ मोजां लामा फोरोंनो थाखाय मानसिनि महर लाना फैदोंमोन। मानो होनोबा सुगन्धानि बिमा बिफाया भगवान विष्णुखौ गोर्बोजों सिबिबाय थायोमोन। बेबायदिनो सुगन्धाया हारसिं जानायसै। नाथाय बेनि आखला एसेबो सोलायनो रोङाखैमोन। जा एसे धोन दंमोन बेखौबो गावनि एस' आरामखौ नागिरना फोजोबना लाजोब्बायमोन। बेबादिनो बिनि बिफायाबो बेखौ जेबो मदद होनो हालामोन। बेबादिनो बियो गावनि न'आव निखावरिजों नाख्रेबजाना थानायसै। अब्लासो बियो मोनदां मोननायसै जे बेयो गावनि कर्मनि फिथाइ होनना। नाथाय मा खालामनो, समा गोबाव जाबायमोन। बिहा दा जेथिंबो राहा गोथेजोब्बायमोन। नाथाय बै सादु बाबाया सानफ्रोमबो बिसोरनि न'थिं फैना खुलुमनानै थांनायखौ नागाराखैमोन। सानसेखालि सुगन्धाया बेखौ नुना रागा जोंखांनायसै आरो बुंनायसै, हे सादु, नों जोंनि न'आव माखौ नुनानै सानफ्रोमबो खुलुमफैबाय थायो? मा जाहोननि थाखाय नों जोंनि न'नि लांगोनायाव फैयो? आंनि न'आवथ' जेबो धोन सम्पतियानो गैला। नों आंखौ माखौ लुगैनानै सानफ्रोमबो आंनि न'खौ खुलुमफैयो? अब्ला बै सादुआ मिनिनानै बुङो, हे फिसा, आं नोंनि न'आव जायगा लानानै थानाय लक्ष्मीनि बिब' अलक्ष्मीखौ नुनानै खुलुमो। नोंनि न'खराव जाय दाखोर दाला, अलसिया, लेथेर बेथेर जानानै दं, बेयो अलक्ष्मीनि महर। आं बेखौ सनमान होना खुलुमो, जाहाथे बेयो आंनि न'आव माब्लाबाबो फैया। बेखायनो सानफ्रोमबो जेब्ला आं नोंसोरनि न'नि लामाजों थाङो अब्ला अलक्ष्मीखौ खुलुमनानै थाङो। नायहर हनै, अलक्ष्मीया नोंनि न'नि उखुम मुदायाव जिरायनानै दं। सुगन्धाया सादुनि बाथ्राखौ खोनानानै गोमोहाबो आरो जेबो थाल मोनस्लाबै जायो। दान्दिसे समनि उनाव जेब्ला बियो थाल मोनखाङो अब्ला सानखांनायसै जे आं मायबा मोनसे नङा मोनसे गोरोन्थि मावथारदों, जायनि थाखाय दिनै आंनि न'खरा बेबायदि अबस्था जानांदों। बिब्दि सानना बियो जोबोर गाबनो हमो आरो सादुनि आथिं हमना मा राहाजों बेनिफ्राय बारग'नो हागोन होनना राहा नागिरो। अब्ला सुगन्धानि फस्थायनाय आरो असान्तिखौ इसोर विष्णुआ मोनदां मोननानै सुगन्धाखौ बुङो, हे फिसा, नों बेखौ खोनासंनो साहस दंब्ला खोनासं। बैफोर गासिबो नोंनि गोरोन्थिनि थाखायसो जादों। नों नोंनि न'नि हासिबखौ लाजि फोनांदोंमोन, जायनि थाखाय देबि लक्ष्मीया रागा जोंना नोंनि न'निफ्राय ओंखारलांदों। अब्ला सुगन्धाया बुङो, हे स्वामी, आंखौ निमाहा हो आरो आंनो मोजां लामा दिन्थिना हो। आं बे गोरोन्थिनि थाखाय बिमा लक्ष्मीनाव निमाहा बिगोन। दिनैनिफ्राय सानफ्रोमबो बेनि फुजा खालामगोन। अब्ला सादु भगवाना बुङो, हे फिसा, सिखार, धैर्य हम, आं नोंनो बेनि राहा लामाखौ फोरमायथिगोन। खालि नों आंनि फंफ्रोमबो रावखौ गोसो होना खोनासं। अब्ला सुगन्धाया सादुखौ खुलुमनानै बुङो, जागोन दे स्वामी, नों आंनो फोरमायदोल'। अब्ला सादुआ बुङो, हे फिसा, हासिबा खालि नोंसोरनि न'खरनि दाखोर दालाखौ सिबस्रांग्राल' नङा, बियो नोंनि भाग्यखौबो खेवना होयो। शास्त्रआव हासिबखौ बिमा लक्ष्मीनि महर होननानै बुंदों। बेखौ मोजाङै बाहायोब्ला बेयो धोन सम्पति आरो सुखु गोजोनखौ लाबोनानै होफैयो। नाथाय बेखौ बेसारि खालामोब्ला बेजों न'खरा असान्ति आलाय सिलाय महर लालाङो। जों जेब्ला हासिबखौ न'आव बायनानै लाबोगोन अब्ला जानला मेनला बारायाव हासिबखौ बायनानै लाबोनो नाङा। हासिबखौ न'आव बायना लाबोनाय मोजां बारा जादों सनिबार, मंगलबार, रबिबार। बे बारायखौ बयनिख्रुइ मोजां बाराय होनना बुंनाय जायो। समबार, बुधबार, बृहस्पतिबार आरो शुक्रबार। बे बारायखालि हासिब एबा झाड़ुखौ बायनाया मोजां नङा होनना शास्त्रआव बुंनाय जायो। दीपावली, पुर्णिमा बारायाव झाड़ुखौ बायोब्ला गोबां धोन मोननो हायो। झाड़ुआ गुबैयै मोनथाम रोखोमनि थायो, नाथाय माबादि झाड़ुखौ बाहायोब्ला बिमा लक्ष्मीया गाज्रि मोनो होनोब्ला प्लास्टिकनि झाड़ु। बेखौ न'आव बाहायोब्ला
नखराव असान्थि साग्लोबनो हमो। जेब्लायबो जों न'आव मिथिंगा बिखायाव मोननाय जारुखौसो बाहायनांगौ। नाथाय माब्लाबाबो बिबारजों बानायनाय हासिबखौ बाहायनो नाङा। जों हासिबखौ बबे जायगायाव दोननाया मोजां होनोब्ला सानजा साहा खनायाव माब्लाबाबो जारुखौ एबा हासिबखौ दोननो नाङा, मानोना बेयो मन्दिरनि दोननाय जायगा। जारुखौ जेब्लायबो खोला सोनाब खनायाव दोननांगौ। जों जेब्लायबो फुंबिलियाव सान ओंखारैनि सिगां हासिबजों दाखोर दालाखौ सिबस्रांनांगौ। बेजों नखरनि गाज्रि बारहावायाबो स्रां जालाङो आरो बिमा लक्ष्मीया जोबोर गोजोनो। नाथाय बेलासिनि समाव हासिब सिबनायखौ शास्त्रआव लाब खालामनायनि जेबो बाथ्रा फोरमायनाय जायाखै। बेजों जेबो खैफोद जाया। नाथाय मोनाबिलि समाव हासिब सिबब्ला दाखोरखौ बबेबा खनायाव सिबथुमना दोननांगौ। बेखौ बाहेराव गारहरनो नाङा। हासिबखौ जेब्लायबो लक्ष्मीखौ जेरै सनमान होयो बेबादिनो सनमान होनांगौ। हासिबखौ जेब्लाबो बाहेरानि मानसिया नुयै बायदि जायगायावसो दोननांगौ। लोगोफोर, नोंथांमोननि गोसोआवबो बे मोनसे सोंथिया जाखांफैबाय थायो जानांगौ। बायनाय हासिब एबा जारुखौ मा खालामनांगौ? बेखौ बबेबा खनायाव रावबो नुयै बायदि जायगायाव दोननांगौ। हासिबखौ माब्लाबाबो फसंना दोननो नाङा। लोगोसे जारु एबा हासिबखौ माब्लाबाबो आथिंजों जोगारनो नाङा आरो माब्लाबाबो जिब जुनार बोरमा मोसौ सैमा दाउ बेफोरबायदि जुनारफोरखौ बुनो नाङा। माब्लाबा गोरोन्थियाव नांफ्लाङोब्ला बेनि थाखाय निमाहा बि आरो हासिबखौ सुस्रां। लोगोफोर, अब्ला सुगन्धाया साधु भगवाननि बेबादि बोसोनखौ मोनना साधुखौ थैनो बाद होयो आरो गोरबोजों खुलुमो आरो बुङो, हे साधु बाबा, आं नोंनि मोनफ्रोमबो बोसोनखौ फालिगोन। नाथाय आं जोबोर गोबाव जाबाय गोसोबायदि ओंखाम ओंख्रि मोनजायैया। आं नांनायनि बारा ओंखाम ओंख्रि संब्लाबो मानोबा आं जानो टाइमाव भोजनानो गैया जायो। अब्ला बिष्णु महर साधुआ मिनिस्लुना बुङो, हे फिसा, बेबो नोंनि गोरोन्थिनि थाखायनो जादों। नों एसेबां धोन सम्पति थासेयावबो नोंनि बिमाजों समान बिखुनजोखौ जानाय लोंनाय बिथिङाव गाज्रि बेबहार खालामदों। बेनि निखावरिखौ लानानै नासयदों। बेखौ नों न'निफ्राय होखारहरनायनि थाखाय देबि अन्नपुर्णा बिमायाबो नोंनि नखरखौ गारना थांदों। नों नोंनि न'आव फैनाय रावबो बिबायारिनो दान हरफेरामोन। खालि नों नोंनि एस' आरामखौल' हास्थायोमोन। नों माब्लाबाबो रावखौबो मदद होफेराखै। अब्ला सुगन्धाया साधु बाबाखौ आखाइ खबजोबना खुलुमो आरो बुङो, हे स्वामी, अन्नानै आंखौ निमाहा हो आरो मोजां लामा फोरोंना हो। अब्ला महाराज साधुआ बुङो, हे फिसा, नों सानफ्रोमबो ओंखाम ओंख्रि एबा जायखिजाया संग्रा मुवा सङैनि सिगां आइ बिमा अन्नपुर्णाखौ खुलुमग्रो। बेनि फुजा खालाम। बेनि मुङै जाग्रा मुवा बाव। नों दिनैसिमबो जेबो बेबायदि खालामाखै। अब्ला सुगन्धाया बुङो, हे महाराज, अन्नानै आंखौ बेनि सोमोन्दै मोजाङै फोरमायना हो, जाहाथे आं इयुनाव बेबायदि गोरोन्थि माब्लाबाबो दामावफ्लांथों। अब्ला साधु भगवाना बुङो, हे फिसा, मोजाङै खोनासं। देबि अन्नपुर्णायानो बुहुमनि जिउ जिबिखौ फेदेरदों फोलावदों। बेखायनो नों जेब्ला भजन खालामगोन अब्ला बेखौ खुलुमग्रो। देबिखौ गोरबोजों गोसोखाङोब्ला नखराव माब्लाबाबो हानि जाया। लोगोफोर, जेब्ला जों ओंखाम सङैनि सिगां बिमा अन्नपुर्णा देबिखौ गाबज्रिगोन अब्ला जोंनि नखराव अरायबो सुख सान्थिया साग्लोबगोन। बेखौ नोंथांमोनाबो मिथिना लाब्लानो जाबाय। बेनि उनाव साधु बाबाया सुगन्धाखौ गावनि फिसाय आरो बिहाव बिखुनजोनाव निमाहा बिनो थिनो। साधुनि बोसोन बायदियै सुगन्धाया गावनि फिसाय आरो बिहाव बिखुनजोनि खाथियाव थांना निमाहा बियो। सुगन्धानि सोलायनायखौ नुना सुगन्धानि फिसाय आरो बिहाव बिखुनजोआ सुगन्धाखौ निमाहा होयो आरो बै दिननिफ्रायनो बिसोर अनज्लायनानै रायजो जालाङो। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि बे सल'नि गेजेरजों एसेब्लाबो गियान सोलोंनो मोनबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ बाहायजाथाव मोनदों अब्ला नोंथांनि लोगोफोरनो हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय।